हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायदों सेन्ट आन्स सिनियर सेकेन्डारि स्कुला। क'क्राझार सहरनि साहा फारसे देबोरगावनि बालागावआव थानाय सेन्ट आन्स सिनियर सेकेन्डारि स्कुला दिनै मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों देग्लायनि 2025 इं मायथाइनि हायर सेकेन्डारि जोबथा आनजादाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै ओइचएस जोबथा आनजादाव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जायो। मख'नाय जायोदि सेन्ट आन्स सिनियर सेकेन्डारि स्कुल बालागाव क'क्राझारनि हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइया बे बोसोराव जोबोद मोजां जादों। आर्ट्स स्ट्रिमाव गासै 118 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो गासै 99.15% फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों आरो कमार्स स्ट्रिमाव गासै 25 फरायसाफ्रा आनजाद लिरदोंमोन आरो 100% फरायसाया उथ्रिसार जानो हादों। गासै 6 फरायसाफोरा डिस्टिंक्शन आरो 23 फरायसाफोरा स्टार्ट अनजिमा लाना उथ्रिसार जानो हादों। लोगोसे आर्ट्स स्ट्रिमाव गासै मोन 116 आरो कमार्स स्ट्रिमाव गासै मोन 39 आयदायाव लेटार्स मोननो हादों। बेबायदिनो आर्ट्स स्ट्रिमाव गासै 83 फरायसाफोरा सेथि थाखो, 34 फरायसाफोरा नैथि थाखो आरो 3 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। लोगोसे कमार्स स्ट्रिमाव 25 फरायसाफोरा सेथि थाखो, 4 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों। जोङो दिनै बे फेलिसिटेसन प्रग्रामजों सोमोन्दो लाखिनानैनो जोङो जोंनि गोसोनि गोजोननायखौ जोङो नायगिरि रायजो राजानिसिम शेयार खालामनो लुबैदों। जोङो अराय बोसोरावनो बेबायदि मोजां रिजाल्टखौ नेबोबाय थादोंमोन, नाथाय जोङो बेबायदि देग्लायनि बायदि एसेबां मोजां रिजाल्ट मोननो हायाखै। नाथाय जोङो जोंनि 100% जोङो फोरोंगिरि बिथिंनिफ्राय जोङो 100%खौनो होबोबाय थादों। जों जेसेबां होदों बेबायदिनो जों रिजाल्टखौबो मोजां मोनबोबाय थादोंआनो। नाथाय बेनि गेजेरावबो देग्लाय बयनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट मोननो हादों। जोङो जोबोद गोजोननाय मोनदों देग्लायहाय। साबेसे केन्डिडेट एपियार जादों? जोंनाव मोननै आयदा दङ, आर्ट्स आरो कमार्स। कमार्सआव देग्लाय 118 मोन ना सार? 118 एपियार जादोंमोन। बेनिनो 83 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों। बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजना 30 मोन नामाथाय सार? गासै थार्ड डिभिजना 3ल'। बेनि गेजेराव जोंहा सासे गथ'आ थालांदों। बेहा गावहा पार्सनेलि माबा उसुबिदा दंमोननो, बेनि थाखाय बे थालांनो गोनां जादों। नङाबा जोङो 100% रिजाल्ट मोननो हागौमोन। बेनि थाखाय जोङो एसेबाबो गोसोआव दुखु थादों। सिगां बोसोरनिफ्राय बे बोसोरावहाय साबसिन जादों? सिगां बोसोरनिफ्राय बे बोसोराव जोबोद साबसिन जादों जों बेखौ बुंनो थांदों। मानोना सिगाङावबो जों बेबायदि मोजां रिजाल्ट मोनाखै बेबायदि नङा। जोङो सिगां मोनसे बोसोराव ओरैबायदि थालांदों, जों गावखौनो गाव माने दुखु मोनदों। माबा मोनसे आनलाकि जों मोनदों आरोखि। माने मोनसे बोसोरावनो सानै अल आसाम टप 10आव फैनो गोनांमोन, नाथाय सासेया 4 मार्क्सनि थाखाय आरो सासेया 6 मार्क्सनि थाखाय थालांनांदों। दा जों बेयाव माबा मोनसे दुखु थालांनाय मोनदोंमोन। देग्लाय खिन्थु जोङो माबा मोनसे एचिभ खालामनो हानाय बायदि जोङो मोनदों आरोखि, गोसोआव फिल खालामदों। दा बेनिखायनो जोङो जोबोद गोजोन मोनदों। बर्थमान नोंथांमोननि नैबे स्कुलनि जिथु सोलोंथायारि थासारि, फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय बिथिङाव माबायदि? बे समाव आं गावनो गाव बुंनो लुबैदोंमोन। जोङो गोबां खोनायो आरोना, सेन्ट एन्स फरायसालिमायाव जोंनि सिस्टारफोरा बांद्राय स्ट्रिक्ट खालामो गथ'फोरजों, बेबायदि बाहेरायाव रायलायनायखौ जों खोनायो। नाथाय आङो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौनो बुंनो लुबैदों दिनैहाय। आङो गार्जेनफोरखौसो आङो बुंहरनो लुबैदों बे नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों। मानोना बे 11-12 बे समाव जोंनि बे लाइमोन बैसोनि फरायसाफ्रा गोसोआरि बायदि जेंनाजों
बोगथिं जायो बेनिखायनो बिसोरो गाव हारसिङै डिसिसन लानो हानाय जाया बे समाव बिसोरो माने गोसोआ जेरै लुबैयो बेबायदि मावनो लुबैयो दा बेनिखायनो बेबायदि समावहाय जोङो 11-12 स्पेसियेलि बे थाखोआव बेबायदि मोनसे गोख्रों बेंथाय थानाय फरायसालिमायावनो गाव गावनि गथ' गथायखौ एडमिसन खालामनो होयोब्ला मोजां होननानै आं सानो आं बुङा जे जोंनाव होथारनांगौ नाथाय अब्लाबो बेबायदि गोख्रों बेंथाय थानाय फरायसालिमाफोराव होयोब्ला गथ'फोरा मोजां साबसिन रिजाल्ट मोननो हायो आं बेखौ बुंबाय दिनै बे मिडियानि गेजेरजों एडमिसन प्रसेस सोलिगासिनो दं एडमिसन प्रसेस दा सोलिगासिनो दङ दासिम बेसेबां एडमिसन फैखो आं मिथिथ'वा मैया दाख्लै खोनानाय बायदिबा 60+ जाबाय होननाय खोनादों बेनिफ्राय दा माबानि CBS आव बिसिनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै बिसिनि रिजाल्ट ओंखारबा जोङो बुरजा फैबावगोनखौ सानदों गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997